बायदि गोजों नोंनि अननाया गावदों अखाफोर बायदि गोजों नोंनि महरा। Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ'आव फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आरो जोंबो मोजाङैनो दं आरोना। ओमफ्राय नै दिनै जोंनि फिसालानि बार्थडे आरोना, जोनोम सान। ओमफ्राय बेखायनो एसे साजायदों आरोना जों बेखौहाय मा होनो इदिनो मोजाङै गिदिर खालामनो हायासै आरोना। ओमफ्रायहाय दिनै बेखौनो एसे भिडिअ' लानानै दोनदों आरो आङो देनांहाय देरबा नायनो थाखाय, मेम'रि जानानै थानायनि थाखाय आरोना। ओमफ्रायहाय इदिनो दा समा एसे बेलासे सम आरोना, ओमफ्रायो बिराद सान्दुं गोसा गरम आरोना बेना बार्थडे दिनाहाय, ओंखायनो बारा मोजाङै बानायनाय जायासै। गाव बेसेबां टाइमाव जोनोम जादोंमोन बे समावनो जों बेनि नामै केक हानाय जादों आरोना। ओंखायनो बे समाव माने 2टा टाइम जाबायमोन आरो जों बिदि बार्थडेनि नामाव केक हानाया। ओंखायनो दायो इसेबां मानि मानसि फैथ'वाखै आरोना। जों मानसिखौ लेंदों लेंनाया न' खाथिफोरनिखौ गामिफोरनिखौ लेंदों आरोना। बिदिनो 4टासोआवसो एसे थान्दा जायो नालाय, ओंखायनो बिदि समावसो लेंनाय जादों आरो जोङो। ओमफ्राय दायो बिदिनो जों न'नि गोजानो ओरैनो केकखौ हाना दोनग्रोनो नागिरबाय आरो। जि दुस्थ' जाथारबाय जोंना बाबुआ, दसेनो गाबनाय दसेनो मिनिनाय। बिराद गोबाव जाबायमोन लोगोफोरा भिडिअ' लाबोया, ओमफ्राय दिनैहाय बेखौनो एसे लानानै दोनदों आरोना आं भिडिअ'। ओमफ्राय नै दुस्थ'आ जि दलर थाया, माबा दांहां माबा खालामहां जाबाय थायो। टाइमाबो जाबाय नालाय, ओमफ्राय जोङो रावबो गैयाबाबो ओरैनो केकखौ हानानै दोनग्रोनोसै आरोना लोगोफोर। फार्स्ट बार्थडे नालाय बेखायनो माने रोङा जाया मोनबाय थादों आरोना आङो। मा खालामनांगौ मा माबानांगौ बिदिनो, रावबो मानसिबो गैया नालाय बिदिनो बुंनानै होग्राबो, ओंखायनो माबा जायाखै खोमा सानफ्लांबाय थायो आरोना। जि गरम, सान्दुङाबो जि दुंलाबायथारदोंमोन आरोना। ओमफ्राय गरमथार आरो एखेबारे सान्दुं गोसा। माने भिडिअ' लाग्रायाबो भिडिअ'खौनो मोजां लानो रोङाखै आरोना, गासिखौबो लाजोबनो रोङाखै। बिदिनो उन्दै गथ'खौ लाहोदोंमोन आरोना आङो भिडिअ'खौ, ओमफ्राय माने मोजांखौनो हमनो रोङा आरो भिडिअ'खौ फ्लिम खालामलाबायो, एखेबारे मोजांखौनो लानो रोङासै। ओमफ्राय आंबो हाखु दाखुनो मोजाङै खेमनो रोङासै, आंबो बावलायलांबाय। नै जि गावसो हाननो गावसो लानो जाबाय थायो जोंना दुस्थ'आ। बिराद दुस्थ' जाथारबायना इयो दानिया। गावहासो गाखोनो नागिरलायबावबाय, जि दुस्थ' जाथारदों। जि खुसिबो जायो दसेनो, मोनाबाथाय दाय जायो मोनथावथावनो। रावजोंबो थाला, बियो हारसिं गोसोबायदि गेलेनो मोनाबाथाय सुखुवा आरोना बियो। ओमफ्राय गाव हारसिं जुदि गेलेनायाव सोरबा डिस्टार्ब खालामदोंबा बिराद रागा जायो। नै दाबो बिराद सिथाबनानै थाबाय।
देनांहाय देरबा गावनि जोनोम सानखौ माबायदिमोन उन्दैनिया बेखौ नायनो मेम'रिस जानानै थाथोंसै आरोना लोगोफोर। बिनि थाखाय आं एसे भिडिअ लानानै दोनबाय, गासैखौबो लाजोबनो हायाबाबो। इसिबां मानि मोजांबो बानायनाय जाखायासै नालाय जोंहा बोथोरनि थाखायनो, ओमफ्रायहाय देनांहाय गाव नुफिनथोंसै नायफिनथोंसै होननानै एसे भिडिअ खालामना दोननाय जाबाय आरोना लोगोफोर। नो गावनि लोगोफोर फैदोंमोन आरोना, ओमफ्राय बिराद खुसि आरो बिसोरजोंहाय। गान दामना होदोंमोन नालाय, ओमफ्राय जि मोसाबाय थादोंमोन आरो बे गथ'आ, न' खाथिनि आरोना इयो। नै बेजोंल' बामजानो मोजां मोनो आरोना बेयो दालाय रायलायनो रोङाना बे सिख्लाया, बेजोंल' थानो मोजां मोनो। ओमफ्राय बेजोंनो बामजानानै थाबाय थायो आरोना, बेखौ मोनबाथाय रावखौबो नाङा। जि लोगोफोर थाबाथाय जि खुसि जायो गावहाबो। गरमथारना सान्थि सुख गैया जाबाय थायो गरमजोंनो गाबगु खुगु। मानसिफोर फैनाय समनि भिडिअखौ लानो रोङासै आरोना जों लोगोफोर, बावलायलांबाय खामानि मावनाय मानायजोंनो। ओमफ्राय दा ओरैनो जिरायलाबायनानै दं आरोना जोङो। थेंक इउ स' माच लोगोफोर।